EM रनजित बसुमतारी बिथाङा गावनि बियाबाव 17 बोसोर BPF खुंथायाव मावफुंजायै मोनगु BCDCनि सिङाव थानाय गासैबो खामानिफोरखौ दिनै बेखेवनानै होयो। थिग बेबायदिनो सानसेनि हाबाफारिजों गावनि बियाबाव गोबां जौगाथायनि खामानि मावफुंजानाय आरो मावफुंनो लानाय स्किमफोरखौ बेखेवनानै होयो। गिबि बेखेवजानाय हाबाफारिखौ आस्राबारि BCDCनि सिङाव थानाय खाथ्रिबारि बर' बस्तिनिफ्राय जागायो। हाबाफारियाव EM रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे 14 नं चिरांदुवारनि TLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म आरो 14 नं चिरांदुवार ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोन आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा खौसेयै बाहागो लायो। बे समाव हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै EM रनजित बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों नायनि। दिनै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोङो जोंनि UPPL दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बिथोन बायदियै दिनै जोङो बे बियाबनिनो मोनब्रै प्राइमारिखौ खेबसेनो जोङो गंब्रै GCP आरो 25टा ट्रेक्टर लानानै जोङो जेसेबां हायो मोनसे प्राइमारियाव जोङो प्राइमारिया जोबागौमानि प्राइमारिनि खामानिया जोबागौमानि जों खामानिखौ मावबाय थागोन। दिनै जोङो आखाइ होजेनबाय। थारमाने जोंनि थांखिया जादों गासैबो बियाबाव थानाय फिसा लामाफोर जायफ्रा हाब्रु दङ फरायसा फरायसुलि फैनो उसुबिदा बेफोरबायदि खामानिखौ जोङो आखाइनि हाबा हिसाबै मावनानै फोजोबनायनि थाखाय बेबस्था लादों। BPFनि दैदेनगिरि बिथांमोना लामा सामाखौ गासैबो सिगाङावनो मावजोबबाय होननानै बुंदों सार। बिथांमोना जुदि सिगाङावनो मावजोबबायब्ला जोङो दिनै 1200 किल'मिटार मावनो गोनां जानाय नङामोन आरो गोबां मावनो गोनां दंबायो। बेनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेनो फकास। मोनब्रै प्राइमारियावहाय दिनै जोङो गंब्रै GCP आरो 25टा ट्रेक्टर लानानै जे खामानि मावगोन होमब्ला BPFआ मा मावबोदों मा मावबोआखै बेनो प्रमान। लोगोसे जोङो 1200 किल'मिटार ब्लेकटपिं आरो CC ब्लकखौ मावखांबाय आरो दा जोंनो 5000 crore नांबावगौ लामा बानायनो जों अलरेडि हिसाब खालामजोब्बाय। मानोना बै समाव बिथांमोना हिसाब निकास खालामाखैमोन खोमा, ओंखायनो माखासे लिडारा ब्लाइन्डनि बाथ्राफोरखौ बुङो आरो गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। आं बेफोर स्टेटमेन्टखौ होनो नागिरा, जों प्रेक्टिकेल जानानैसो देखायनो नागिरदों। ओरैनो जोङो जोंनि EM सारनि इनिसियेटिभआव बे खामानिया जाबाय थादों। जाय लामाफ्रा बिराद गाज्रि अबस्था, बे गाज्रि अबस्थानि बे लामाफोरखौ जास्ट माने रायजोफ्रा जाहाथे खस्थ' दा मोनथों, दा बेनि थाखायनो सरकारि सेंसन नङागारा माने सेन्ड ग्रेभेलिं खालामनानै हान्था मेलायाव जाहाथे सुबिदा जायो बेखिनिखौ खालामनायनि थाखाय जोंहा मानगोनां EM रनजित बसुमतारी बिथाङा बे हाबाफारिखौ लादों। बेखौ बाख्नायनांगोन, जोबोद मोजां मोनसे खामानि जादों। जेरै माने आस्राबारि, देवस्रि, जों खंग्रिं बेबायदि जायगाफ्राव दिनै खालामबाय थादों। दा मोनबेसे प्राइमारि दं, बे गासिबो प्राइमारिफ्राव 10टा प्राइमारि दं। बे 10टा प्राइमारियावबो बे खामानिखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दा आं आसा खालामदों बेनि गेजेरजों जोंनि गुबुन प्राइमारिनि सिङाव गुबुन BCDCनि सिङाव जेखिनि गाज्रि अबस्थानि लामाफोर दङ, फिसा लामाफोर, बै लामाफ्रा नैबे इनिसियेटिभनि गेजेरजों बेयो मोजां जागोन, मावफुंजागोन, सेन्ड ग्रेभेलिं जाजोबगोन, बेखिनि फोथायनाय आं लाखिदों आरो।